अलखबिजों सानैजों फुटबल गेलेगोन अलखबिजों सानैजों क्रिकेट गेलेगोन मैगं थाइगंनि दामा आदा खमायलांखाबाय नोमफ्राय खोन्थानाय बे मोनसे डुप्लिकेट दुनियायाव दङ नोंलाय मैगं थाइगंनि दामा खमायबाय होननानै सोर खोन्थाखो नोंनो आयै आंलाय बर' मेथाइसो खनदों मेथाइफोराबो जे आरो बबेयाव मैगं थाइगंनि दामखौ खमायनाय मोनखोबा बिसोराबा दिने मैगं थाइगंनि दामा अरनांजोबबाय बेफोरखौ फात्ता मोनाखै मैगं थाइगंनि दामफोरा बारायजोबबाय गोदो 500 थाखा फैसाजोंनो सप्तासे जानो हायोमोन दा 500 थाखा फैसाया सानसेयानो थांनो नागिरा मानिबा मैगं थाइगंनि दामा खमायबायनो मालाय मेथाइयासो बिदि दं आयै आखन गांनि खाथियाव मैगं थाइगंनि दामानो खमायाखै आरो माखासेया बेफोरबायदि मैगं थाइगंखौनो मोनजानो बेसेबां गोब्राब सोरबाया ओंखाम बोथिसेखौ मोनजानोनो बेसेबां खस्थ' जादों बेहा माबा मैगं थाइगंजों फुटबल गेलेगोन क्रिकेट गेलेगोननो गावसोराव मेथाइ खना आंनि खाथियाव ओइ दायै मा बुंबाय थायो नोंबो आरो आं बाजाराव थांनि न'आवनो थाबाय था सैमाइथिं बायदि बिनिफ्राय बिथिं दा थां नों सानफ्रामबो बेरायहैबाय थायो न' एसेबो थानो गोसो जाया नामा नोंलाय दिनै न'आव फैनानै नुफैफिननांगोन आं नोंखौ जागोन दे आयै मा जालायखो नोंहालाय बे बानलु बेदांखौनो एसे रायनानै फैदों आं सानसेबो न'आवनो थानो रोंला बेखौनो एसे रायदों आं आरो बिनि सायाव माबा बान्दा कबिजों फुटबल गेलेगोन अलकबिजों क्रिकेट गेलेगोन मैगं थाइगंनि दामा खमायलांखाबाय होननायखौ खनबाय थानायनि रागा जोंदों आं मा मेथाइ खननायखौबो रागा जोङोलै मेथाइनि मिनिंखौनो मोजाङै बुजिदों ना मैगं थाइगंनि दामा खमायलांबायनो बहा मैगं थाइगंनि दामा खमायलांदों दे सानफा एफा मैगं थाइगंनि दामा बेसेबां बारायलांबाय मैगं थाइगंजोंनो गेम गेलेनो ओंखारलाबायो मालायफ्रा मैगं थाइगं मोनजायैनि बोथिसे मैगंखौनो जेने थेनेसो मोनजायो बिस्रा माबा गेलेनो ओंखारदों मानसिफोराबो इनलजिकेलखौसो मोजां मोनोबा दाना जेराव लजिक गैया जेराव लजिक थाया बेखौसो मानसिफोराबो बांसिन मोजां मोनसै आच्छा बेफोरखौ सानबाय थानांला दे आं नोंखौ हाथायाव दोनलांनानै सिदा आं साइड फारसे ओंखारलांनोसै जागोन दे बान्दा कबिजों सानैजों फुटबल गेलेगोन अलकबिजों सानैजों क्रिकेट गेलेगोन मैगं थाइगंनि दामाबो खमायलांखाबाय आया मा जाखो जेखौ रागा जोंदों बेखौसो खालामफिनबावदोंना नों सरिलै मेथाइखायसो खनदोंमोन आं फै जिरायफै दा लेट जागोनसो आरो आंखौ निमाहा होदोब्रा आंनि सालायाव हारा ओंखारबाय हारा बेनिखायनो मा बुंनांगौ मा थानांगौ जेबो पात्ताखौनो मोनला आं फैदो दङमोन सासे गेदेर राजा खोनासंगुंनि बेसे रंजा साननै हरनै उन्दुयो एमाव लोमजानानै सानथामनि उनाव अजा फैयो राजाया लोरबां नुबाय बियो थरब्रै बुरि होबाय बियो सानफा थरफा राजाया मन'यो सानबा सानद' थांबाय ओरै 7 सानावबो हामाखैसै 8 सानाव राव होबाय ओंखाम गुदुं रानिया दौबाय 9 सानाव मोनबाय बोलो 10 सानाव रंजाबाय आलो ओइ दुमफाव मा जाखो माबालय नोंसानि मादै बादालिया दंफैयोना गैया दैमाथिं दासो ओंखारलांदों आब'जों रिल्स बानायहैयोनो बापावै रिल्स बानायनो थांलायथारदों होमबा मालाय बिब' बिनानाव सानैबो रिल्स बानायनो थांदों नोंहालाय बानाया होमबा जोंहानि आइनोनो रिल्स बानायनो थोआ आंलाय मानो बानायनो आं बानाया अच्छा दुमफाव ओरै खाथियाव फैलाय मानो फैब्रा खाथियाव आं थाङा आं जायाना नोंखौ जानो बिलाय नोंखौलाय मानो जानांगौ जाखो आंलाय फैलाय खाथियाव आं थाङा बापावै मासे अखा गथ'लै अच्छा दे खोनासंलाय नोंसानि मादैया आंखौ रागा जोंगासिनो दङ नामाब्रा आं मिन्थियानो आरो रागा जोंबाबो आंनो खोन्थानाय नङाना मादैया रागा जोंनानै दङलै नोंसानि मादैया जोंहानि मादैखौ एदावदोंदां नों एदावनायलाय एदावाखैमोनलै आङो ओरैनो रागा जोंबायना फाग्लिया नोंहा मादैनो फन खालामहरबानो जाबायना आंनावलाय मानो सोंदों आंहा फरायदों नोंसा मादै आंखौ ब्लक खालामजोबनानै दोनबायलै दुमफाव दा नोंनिसो हेफाजाब नांगौ आंनो एसे आंखौ हेफाजाब होलाय नोंसा मादैखौ आंनि खालामना होलाय आं हिन्जाव दालालि नङा माथो बापावै नोंखौलाय सोर हिन्जाव दालालि होनखोब्रा दुमफाव जायखिजाया आंनि बानायना होब्रा आं मिन्थिया मा मिन्थियालै मिन्थिया होमबा जायाना आं हाबा लानांसिगौ नों मादैखौ नोंस्रासो मिन्थिगौ दांलाय मा मिन्थिगौ अच्छा मिन्थिमाराथ' आंखौ हेफाजाब होमाराथ' नों दुमफाव नोंसा नोमादैखौ जुदि आं मोनाना अब्ला नोंखौनो हाबा खालामगोन आं आंखौ मा जानला मोनला बुंलाबायदों माथो नों जुदि नोमादैखौ आंनि खालामनानै होआबा नों एसे देरबानो आं नोंखौ हाबा खालामोब्रा लाजियाबो नोङो ओंखारलां बापावो एसे उन्दै गथ'आनो आंखौ होखारदोंना नोंखौबा हले दानो हाबा खालामनो लांगोन आं लाजियाबो बोराय रायनो उन्दै मानसिफोरखौ नोजोर होग्रा मादैनो खोन्थानानै होगोन आं दा खोन्थानाङालै ओरैनोसो एदावदों आं नोंखौ एसे उन्दै गथ'खौनो एदावदों नों आं हले जोंबाय दे नोंहालाय मानो रागा जोंनांगौ जाखोब्रा मानो दुमफावखौ एदावनांगौलै नों एदावाखैलै आं एदावाखै खोथाया जाहैबाय आं बादालिखौ गोसो थोयोलै नाथाय बादालिखौ सानसेबो खुसियावनो दोननो रोङा जाबायना आंबो सानफ्रामबो बादालिजों रागा जोंजाबाय थायो आं बुरखायनोबो रोङाना माथो खालामना लालायखो नोंहालाय खालामनायालाय दाबो जेबो खालामथ'वाखैमोनलै आङो बादालि आंनाव ओरैबायदि कुइसन खालामदोंमोनब्रा दाबायदियाव आं थैबा नों मा खालामगोन होननानै आंनाव सोंदोंमोन माने आंहाबो डाइरेक्ट बुंनानै होगारबाय सारादु खालामगोन होननानै मानो होनोब्ला मानसि थैखांनायनि उनाव सारादु खालामा होमबा बिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोन्थों होननानै
आं बिदिसो बुंथारदोंमोन बेखौनो रागा जोंनानै बोराबना दं हामथादों बिदिखि जायो नालाय बिदिखि जायो हिनजाव गोसो थोनायाबो सासे गथ' फिसिनाय बायदिसो मिन्थिबाय बिराद फाला बाय थानांगौ मा बुंबा रागा जोंगोन मा बुंबा गोजोनगोन बेफोरखौ नोजोर होबाय थानांगौ मिन्थिबायना नों बुंनांगौबोसोमोन नों थैबा आंबो थैफागोन नों थैबाथाय आं दुखु जानानै फाग्ला जागोन बेफोरबायदि बुंनांगौमोनब्रा नंगौ नामा नाथाय सासे मानसि थैबा मानो थैफानांगौब्रा बुंफ्लाबा माथो जायोब्रा बुंफ्ला आच्छा दे जागोन एबार बुंफ्लानोसै आं ओमफ्राय नोंलाय बहाथो थांदोंमोन मनालिसा एक्ट्रेस मोनाव थांदोंमोनलै बादामालिनि एडभार्टाइज होनो होननानै मोनासै मालाय बयफ्रेन्डआ बादा होबायनो दा फुजा एक्ट्रेसनाव हेलेना एक्ट्रेसनाव संगिना एक्ट्रेसनाव थांनो सानदोंमोन बादामालिनि आं नायगोन हानि नामा सानैसो इउटुबार फाग्लिफोर दङ बिसोरखौ लिंब्रा प्रमोसन खालामनो थाखाय फैसानि थाखायनो फेसबुकाव मा खालामो सिख्लाफ्रा मा गोब्रामबाय थायो बादामालिनि एडभार्टाइजखौथ' माखासे सिख्लाफ्रा ओरैनो होनो हायो होगोन बिसोरो नों खालि बुंल' आं रायलायनानै होगोन ना जानला माला मानसिखौ लायालै आं जानला माला मानसिखौ मानो लानोब्रा जानला माला मानसिफोरखौ मान होनायावनो सनमान होनायावनो खर' देरनानै बांसिनसो मानसिफोरा भगबान खालामगासिनो दा बिसोरखौनो मान होनानै आर'नाइ बावनानै जिबायदि बरायो दा मानसिफोराबो बिसोरखौसो भगबान सानो दा बिसोरखौसो मानसिफोरा भगबान साननानै बिसोरखौसो फल' खालामो बिसोरखौसो नायो मिन्थिबाय जाय टेलेन्टेड जाय रियेल आर्टिस्ट बिसोरनि नाम निशानखौनो सिनाया बेनिखायनो जानला माला मानसिफोरखौ साजेस्ट खालामनो हालाय आंनो खालामना जानला माला ससियेल मिडियायाव गावसोरखौनो गोरों साननानै जानला माला नाबां जाबां बखिग्रा मानसिफोरखौ आं लायालै आच्छा दे सोंदो एक्ट्रेसफोरखौनो सोंहैदो एक्ट्रेसफोरालाय सोर सोंखो बर्तमान सानैल' सोंबाय आरो सोंबावनांगौ दं दा संगिना एक्ट्रेसखौ सोंहैनो सानदों मा होनो संगिना एक्ट्रेसखौ सोङोबा आंबो थांफागोनलै आं बिनि बिराद गिदिर बिग फेन संगिना एक्ट्रेसना माला थांगोन बुं दिनै थांथ'ला गाबोन थांनोसै आच्छा दे लामाया आं थांनोसै र' मोनसे बाथ्रा आं दा बादालिखौ थांनानै नों बुंनाय बायदि बुंहैनोसै दै बुंहैथां आच्छा दे जाम्बाया बेनिखायनो हिनजाव मोनाखैलै बियो जोंफाव लेखा फरायदों दे फराय मालाबा जोंनावबो थां थरल'मोनजों रायलायहैथां जागोन दे बिदिबालाय गोसो थोलायहां आंहा नोंजों मानोबा जाबाय आंनि गोसोआ उरां फारां गोसो थोलायहां नोंजों आंहा मानोबा आदा डिस्टार्ब खालामनाङा आं माबा मुभि नायदों मा नायदों नोंलाय आंबो नायफानि आदा ना आं नायनायाव आंखौ डिस्टार्ब खालामफानाङा आंबो मबाइल नायनो होनदां ओइ गथ' मानसिया मबाइल नायो नामालाय नायगोन होनदों आंबो मबाइल नायगोन थां फरायनांगौ जेबो गैया जि फरायनो होदोंमोन बेखौ हाखाजोबखायो आं आंबो फुस्ला नायनि आंबो मबाइल नायफानि नाया होनदोंना मासि डिस्टार्बलै थां आनैनि मबाइलखौ बिनानै नायथां आनैयाबो आंखौ नायनोनो होआखै मानो नांगौ जाखो नों गथ' मानसिया मबाइल नायनो हामाना नायनो होनदों नाया होनदोंलै मेगन फिथायानो गुलगुला लोहो मावनानै गहां जालायो आं सानो दा बायदियाव आं सिख्ला जानानै थानायमोनब्ला बुहुमखौनो आङो ओरै बेलथायलाय बेलथायगौमोन होननानै बांद्राय बुंब्रायथारो बाला आयौ बाला फोथायथारा नों आं सिख्लायैनो थाबाय थानायाव बेसेबां इन्टारेस्टमोन नायग्राफोराबो आंखौ बेसे मोजां मोनोमोन दा हाबा जाना लानानै बरिंसो जाबाय आंखौ मोजांखौनो मोनला मानसिफोरा बेनिखायनो आङो ना दुमफावा सिख्ला देरबाथाय आं सिख्लायैनो थागोन नांगौबा आं दुमफाखौ बिनानावसो खालामगोन मासथिनि आं रिल्स लाजानोसो फैदोंमोनहाय नोंखौसो उल्था साफायनांबाय दे मोनसे रिल्स लालाय आंखौ मोजांनो जिद' बोसोरनि आं लाइमोन सिख्ला होननाय मेथाइखौ
आइदै बाला गाव बुरैनो 16 बोसोरनि सानना लालाय गावखौनो माथो बाला सानालाय गोसोआ बुरैयाखै बाल देहाया बुरैदोंबाबो गोसोआ दासिमबो आंहा गुलुब सोमोनो मालाबा नोंगुमै बमब्रखौ गारनानै बेलेग हौवानावसो ज्राव खारस'नायनो सानो आं मिथिबायना बाप्पावै बाप्पावै गाज्रि फोरोंगासिनो बिनानावखौ मा गाज्रि फोरोंगासिनो फोरोङाखैबालाय मानि बमब्रखौ गारनानै मालाय हौवाजों खारनो लुगैदों होननानै बुंनाय मा बेलाय नों बायदिखौ नुबानो सोलोङोना बादालियाबो अबेसे आंहा बादालिनि सायाव फोथायनाय दं नाथाय नोंनि सायावसो फोथायनाय गैया मोजां जादों नों बायदि आखल गैयि हिनजावखौ आं लायिया नोंसो आंखौ लायाखैना आंसो नोंखौ लायाखै जिअ टावार गैयिनि नोंखौ गारनानै फैनाया बावबाय माखौ गोसोखांहोयो नोंलाय बिदिसो जादों आयो ओइ बादालि बिनि खोथाखौ लानाङा बादालि थफिरामजों आंजों गोसो थोलायब्रबदोंमोन आरोखि आरो थफिरामा आंखौ गावसोरनि न'आव लानानैबो थांदोंमोन नाथाय बिसोरनि न'आव जिअ टावारानो नाङा बेनिखायनो फैफिनदोंमोन आं बिदिसो जालायदोंमोन आरो नोंसोर सानैया गोसो थोलायखानायमोन आं बेखौनो मिथिलायबावा ओइ बिदि नङालै सना बादालि नोंबोनि खोथाखौनो लायो नामाब्रा नों आंखौ सैथो गोसोजों मोजां मोनोबा बुंलाय नों आब' दावसे देलायखौ नोंसोरनि न'आव लांदोंना लाङाखैमोन लांदोंमोनब्रा बयजोंबो जोगार जानायखाय अनखांखां मोननानै लाना थांदोंमोन आं फाग्लिया जिअ टावार गैया होननानै आंखौ गारनानै फैदों आइदै बाला बिदिसो आरो लासिंसिं बिगुमै जाफ्रामहांखौनो आं गोसोथोदों आयौ गोसोबाय होद बिदि नङालै नङासो जागोन नों आंखौ गोसो थोआथ' नों बिराद मानसिखौनो गोसो थोयो मिथिगौ नों बेनिखायनो आं थैना थांखांनायनि उनाव आंखौ सारादु होनो ओंखारखादों आं माने उल्थां फुल्थां बुंनो रोङालै जि सैथो बेखौनो बुंफ्लाङो आं अमाराजा बायदिबो जानो रोङासैना खुगायाव सिनि लानानै खोथा रायलायनो हिनजावफोरखौ बमलायनो आं गोसोआवबो जि खुगायावबो बेनो आंना लाखुमालि गैया नाथाय सैथो बाथ्राया बे सैथोखा आरो आं नोंखौ गोसो थोयो नों थैनानै थांबा आंबो थैफागोन नों गाबबा आंबो गाबफागोन नों मिनिबा आंबो मिनिगोन बालाबो नंथारा बादालि बिनि खोथाखौ लाथारनाङाहाय हौवा मानसिफोराना अब्लासिमल' खिथु जायो जेब्लासिम नोंखौ खोदोमनो मोनो जै नोंखौ खोदोमनो मोनबाय नोंनि आखाइखौ बिलिनो मोनबाय बालाबो नोंखौ गोसो थोला बेलेग हिनजावखौसो नागिरसिगोन बेलेग हिनजावनि आखाइ गोदानसो नागिरसिगोन आरो बेनिखायनो हौवाफोरखौ गिदिंहोबाय थानांगौ मिथिबाय नोंनि खिथु खारथिं होबाय थानांगौ जेब्लासिम नोङो खुदुमनो होआ अब्लासिम हौवाफोरा सैमा फाग्ला बायदि गिदिंबायानो थागोन नोंनि खिथु थफिरामा जुदि नोंखौ खुदुमनो मोनबाय नोंनि आखाइखौ बिलिनो मोनबाय नै बालाबो नोंखौ गोसो थोला ओइ मा होनदोंलाय नै बेखौ सिनायना नै बेखौ आं सिनाया सिनाय मालाथ' माबेलाय सिनाया बाप्पाव सिनायासो बुंमारदोंना अब्बागासिनो सोबानानै दागि दोनजागोन आंजों नुबाय बादालि थफिरामा आंखौ सोबानो ओंखारखायो देनां नोंखौ हाबा खालामबा नोंखौ खम उनग्लिगोनहाय बियो जि उनगोन बियो बाथोन देनाय बायदि आयौ आंथ' गिखाबाय बालनि मोजाङानो जाबाय गोसोबो थोला आं नोंखौ बिदि नङाब्रा आं नोंखौ बिराद गोसो थोयोब्रा नोंबो दावसो देलायासो एसे बोरैबाना मानसिया आं होनखाबाय दा नों थैबा आंबो थैफागोन होननानै बालाबो बेनि डायलगखौ सोरबासो फोरोंनानै हरदों मिथिगौना बे हारसिं बुङाखैथ' सोरबासो खोन्थाखादों बिनो डायलगखौ खोनानानै अमाराजानि नङाबा सन्थलानिसो डायलग बायदि मोनथारबाय आं नोंलाय बोरै मिथिगौब्रा आब' दावसे देलाय होनबा नोंखौसो बुंदों आयो मालायनि डायलगखौ खोनानानैसो आंनाव होनफैबाय होनबा नै बालाबो गोसो थैया बायदि हौवाखौ नाङा ओइ बादालि मासे खालांखोब्रा बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिबायना गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मा जाबावनांगौ जाखोब्रा माबा मोनसे बुङो माबा मोनसे हाखरावसो गाब्रफ्लाङो हिनजाव मोनला दुखु माबा मोनसे बुंबा माबा मोनसे बुंफ्ल'ना लाग्रा मा जाखो आंलाय आं साला सन्थलाया फोरोंनाय बायदि बुंबाय आङो बादालि थैबा आंबो थैफागोन होननानै माथो बेवहायबो खामानियानो जायासै मा जाबावनांगौ जाखो मा जाबावनांगौ आयो आफालै हिनजाव नांगौ आंनो हिनजाव नांगौ आफां अफिसाव थांदो दे गारिखौ लांफागोन ना दोनलांगोन नोंलाय लांफानोसै आं गारिखौ आंबो खामानिखौ थाबनो फोजोबना फैगोन जागोन दे होमबालाय दे बिदिबालाय मोजाङै मोजां रायलायहैबानो जाबाय ओमफ्राय रागाखौ एसे दबथायबानो जाबाय आं जानला मोनला रागाखौनो जोङा माबा मोनसे बुंबासो खिं मोनखांखायो आं पलिटिकेलाव ओंखारनाय समाव मालाबा नाटकबो खालामनांगौ गोनां जायो मिथिगौ बे नाटक खालामनो रोङिखायनो आं पलिटिकेलाव ओंखारनो बायो
जागोन दे जागोन नों थांदोल' दे होमबालाय आयु माथो बेलाय अमा फाग्लासो बेहाबो सेक्रेटारियेट अफिसाव दिनैसो मोनफैनांगौ ना बालनि आइला जामाइला हापां खुगा जिबलां सोर मिनिस्टारजों लाइन मारिनो फैदोंब्रा नोंलाय सेक्रेटारियेट अफिसाव नोंसोर नोम्फा मिनिस्टारजों आंनि बिफाया मिनिस्टारानो नङा नङाबाबो नोंसोर नोम्फाजोंनो लाइन मारियो आं आइला आंनि बिमा गराय जानो लुगैदों नामा नोंलाय लाजियाबो आंखौ मिनिस्टारफोरजों लाइन मारिग्रा होननानै बुंनो नोंबो मिनिस्टारनि हिनजावफोरजों लाइन मारियो नङा होमबा मानो मिनिस्टारनि हिनजावफोरजों लाइन मारिनांगौ जाखो इसेबां गाज्रि दिन फैयाखैना आंना मिनिस्टारनि हिनजावफोरजों लाइन मारिनो मिनिस्टारनि हिनजावफ्रा लोदो उदै गेगां गेगिंसो जायो माहाजोननि हिनजावफ्रा हौवाफोरनि सायाव मोनजानानै उदैयानो गेन्द्रिद्रि धुमसिसि जायो आं मानो गोसो थोनांगौ जाखोब्रा गोसो थोनोबा बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौनो गोसो थोगोन आं इसोरजोंनो लाइन मारिगोन आं लाइन मारिगोन नङा नों लाइन मारिखायो मा नों मेगन सादों नामा बिराद मेगन सादोंहाय आंना मेगननि फिथाइया ससमानि बाहेरावनो गबोनोसै आंना ओइलायथो नङालायनो मेगन सामारो आंखौ मेगन सानाङाब्रा मेगन सानाङा आरो बुंलाय नों सोर मिनिस्टारजों लाइन मारिदोंलै गिदिर मन्थ्रि जानो थाखाय सोर मिनिस्टारजों लाइन मारिगासिनो दं नों देलाय बुंलाय आंनि खोमा सेराव बुंलाय आं रावनोबो खोन्थाया ओइ लाजि गैयै नों लाइन मारियोबाना आंखौ लाइन मारि होननानै बुंनाङा आरो आंनि खोथा जानला माला बुंखानाङा मिथिबाय आबालनि लाइन मारिनांगौ जाखो आंलाय नों बायदि नङा सिलाइखौ मालायनि फाफ्लियाव होनानै गावहरनो आंहा खुगा दं आं बुंगोन आंहा टेलेन्ट दं आं खामानि मावगोन हारसिंनो रावबो मिनिस्टारनि सापर्ट नाङा आंनो नायखायनोथ' सेक्रेटारियेट अफिसाव फैदों नोंलाय सोर मिनिस्टार हौवाजों लाइन मारिदोंहाय आइला थर मा मैला राव बाहायखोलै नोंसो आंखौ बुंनानै लाग्रोदों दा मन्थ्रि गिदिर जानो थाखाय मिनिस्टारफोरजों लाइन मारिदों होननानै आरो नोंहाथ' मिनिस्टारनि हिनजावफोरजों लाइन मारियाबालाय नोंबोथ' मिनिस्टारजों लाइन मारिखादोंहाय बुंलाय सोर मिनिस्टारजों लाइन मारिदोंहाय नोङो मानो लाइन मारिनांगौ जाखोब्रा आंलाय आं हौवा मानसियालाय मानो हौवा मानसिजों लाइन मारिनांगौ जाखो आसि जाम्बा नोंलाय बेफोरबायदि जाम्बाबा मानसिफोरनो जेबो नलेज गैयै मानसिफोरखौ मानो मानसिफ्रा एमएलए मिनिस्टारफोर खालामनो नागिरो गिदिर पस्ट होनो नागिरो बिसोरनो दानि जुगाव हौवाजों हौवा गोसो थोलायनाया सिम्पोल खोथा जाबाय मिथिबाय जेबो एक्सट्रा नलेज लायालासिनो थं पलिटिकेलावल' ओंखारबा जागोन नामा जायाफ्रामा जेनखागोन नायबाय था जेनगोन आं दाबायदियाव आं जेनबा खोमा फारसे हास'नानै होगोन आं नोंनो आरो नों जेनबा आंनो मा होगोनलै जेनबाबो जेबो होआ देरहाबाबो जेबो होआ आं देरहाबा नोंखौ लाजि फोनांगोन आं जेनबा सिरि थागोन आरो आच्छा थाइबानि लारु थौदो सेक्रेटारियेट अफिसाव आंबो नायनिब्रा सोर मन्थ्रिजों नोङो लाइन मारिगासिनो दं आंबो आंनि मेगनखौ खिथुआव सोनानै लायाखै आंबो नायगोन नोङो सोर मिनिस्टारजों लाइन मारियो होमबालाय थौदो थौदो हाथि बेफोरखौ नायबा मा जायो मानि मबाइलल'हाय दानि जुगावनि टिभि नायनो आंनो मबाइल मा होनदोंहाय दानि जुगाव टिभि नाया मा रावनाय जाखो साननैसो सिगां माथो टिभिल'मोन दा मानि मबाइल रोंखांदों बिदि गाबो नामा मबाइल नायनो मोनाबानो बिदि गाबो एमाव आबायाबो मबाइलखौनो दसेबो नायनो होथ'वा एमाव आबा मा जाखायो दाउखा आबानो मानो नों मबाइल दसे होथ'वा मबाइल होबा गाज्रि जागोन बिनिखायनो मबाइल होआखै आं आइ नोंलाय मबाइल नायाखै होमबा आं देरबायना सेंग्रा जाबाय आं मबाइल नायजायो टिभिफोरा नायजायाना मबाइल नायनो ना माथो जायो दसे मबाइल नायनायखौलाय गावहासो हरसे सानसे मबाइल नायबाय थायो आं मबाइल नायबाबो बांद्राय गाज्रि नायाना बे गथ'आ बिराद गाज्रि बुस्थु नायो आयो मा बुस्थु नायोहाय हिनजावफोरनि थाब्लिसो मावनाय बिखासो मावनाय दान्दिसो मावनाय गाज्रि इउटुबारफोरनि भिडिअ नायो फेसबुकाव एकदमबारे थङालि बाङालि सिख्लाफोरनिल' बखिनाय रोंनायफोरनियाव भिडिअ नायो जेबो मोजां बुस्थु नायो कार्टुनथ' नायनो गारथारबाय मबाइल नों बिदिसो मबाइलाव नोङो मालाय सिख्लाफोरनि थाब्लिसो मावनाय बिखासो मावनायसो नायग्रा जादों दांगोनसो आं नोंखौ दानो लाजिनो गारनानै गाबगासिनोसो दाखालिबो ना सनिप्रिया कुइन होननाय सासे हिनजावनि थाब्लिसो मावनायखौ जि नायबाय थादोंलै बियो बिदिसो जाथारबायना नोङाबा नोंखौ दा आङो गायहेनजोंनो देख्लाबथारगोन मिथिबाय सनिप्रिया कुइननि फिसाजोखौ आं मोजां नुयो बेखौसो नायो आं फिसाजोबो दंलायथारो बेहा बेसे मोजां सनिप्रिया कुइननि फिसाजो बेखौसो नायो आङो समायना नुखायो आं बेखौ नाया माथो देन्जार मानसिफोरनि भिडिअ नायोलै बियो इउटुबारफोरनि भिडिअ बिराद नायसोगारो बेनिखायनो मबाइल होजाया बिनो न'आव फैग्रो मोना माथो दावराव दावसिथार बबेनिफ्राय फैबा नोंसोरनि दावराव दावसिखौसो आं खोनासंनांगौ नामा बिथिंजाय इलेक्सननि रिजाल्टआ खाथिनिफ्राय खाथि मोनफैगासिनो दङ बेफोरनि टेनसन सेक्रेटारि अफिसनि मिटिंफोरनि टेनसन
न'आव फैनानै नोंसोरनि टेनसनखौ लाफैनांगौ नामा आं आरो नोंलाय मानि बिमा जागाजों फिसाफोरखौ बुजायनो रोङै दबथायनो रोङै आंहासो दाय जाफैलायबाय हनै नोंसालाया मालाय बि मबाइल नांगौनो मबाइल नांगौ मबाइलबो नांगौ नोंसोरनो थाखा फैसाबो नांगौ गाननाय जोमनायबो नांगौ थाग्रा न'बो नांगौ सानसे समाव आंनि उदै बिखा बिख्लोखौबो लादोब्रा नोंसोरो लादो खोथा बुंबा फंसेनिफ्राय फंनैया मानो बारा थाङो नोंनालाय नोंनि फिसाफोरा नोंनि न'आव थायाबा नोंनि हिन्जावा नोंनि न'आव थायाबा बहाथो थानांगौ जाखो होमबाथ' सिरि सिरि थाब्रा बबेनिफ्राय फैबाबो माबा दावराव दावसि खेंख्लें खांख्लांलाय नायनो बाथारबाय आं नोंसोरखौ नायनो बाबाय न'आव बबेनिफ्राय फैबा थाजिम गुसु बारहावा मोननांगौ मिथिबाय मिनिखे रोरो जाबा थानो मोननांगौ बिदि खेंख्लें खांख्लां गाब्लु गाब्ला नङा न'खरावलाय एसे एनैयालाय दावराव जाखागोन ना बेखौ नोंहा इसेबां दावराव जाफैबाय मा आं बिराद दावराव खालामदों नामा आंनि दावरावखौ थानो सुखुवाखैबा ओंखारलां होखादोंसो जोंखौ माथो आं हारसिङानो मोजांमोन नोंसोर थानानै मा सुखु मोनदोंलाय सामफ्रामबो दावराव दावसि मालाबा जानायनि लोंनायनि मालाबा खिनायनि हासुनायनि मालाबा मबाइलनि माबा दाउखा आबाखौ न' सिङाव लानानै थांलाय मा होनदों नों खोनायाखैबा खोनासं हौवाफोरा न'आव फैबाथाय सिरि थाजिम नुफैबा गोसोखौ मोजां मोनो हौवा मानसिफ्रा ओजों ओजों थाङो सोरखौबा गाज्रि मानसि लोगो मोनो मोजां मानसि लोगो मोनो नांलाय खमलायो न'आव फैनानै एसे आराम थाफैनो लुगैयो मानो खेंखेङा हारसिंबासो मोजां होनदोंमोन नामा माथो मालाय बायदि हौवा मोनबा बेलेग मानसिफोरजों बेलेग हिनजावफोरजों लाइन मारि खुमागौमोन आं नाथाय आं मारिया लाइन मारिया नों बेनिखायसो हिनजाव गदाय लाबोदोंमोन हिनजाव गदाय लाबोनाया बेलेग खोथा मालाय हिनजावफोरजों खला लाइन मारि खुमायनाया बेलेग खोथा गिदिर एमएलए मन्थ्रिफोरा मा लाइन मारिया सानदों मारियो नाथाय आंसो मारिया नों बुंबानो फोथायगोन आंखौ फोथायाबा आंजों थानानै लाब गैयाब्रा ओंखारलां दिनै आंखौ होखारबाय माथो नों खारनो होनबाय थायोमोन नालाय दिनै आं गावनो होखारबाय नोंखौ दिनै लाखिलु खालामनायाव गैया ओंखारलांजोब गासिबो ओंखारलांजोब बिदि होनबाय आरो सोरबा हिनजाव गोसो थोनाय दङ खोमा बेनिखायनो होखारबाय मा सानो सानबाय था जागोन दे ओंखारलांगोन आं बे न'निफ्राय माबा दाउखा आबा जों थफ्ला बोननानै फैखाबाय मानो होननानै बुङोब्ला आफानि बिदि जिग' रायनायखौ जों खोनागासिनो बेनिखायनो थफ्लाखौ बोननानै फैबाय जों जोंखौ होखारदोंना बे न'आव थैनोबो गदा गाफैला जों आच्छासो होननानै बुंदों एमाव आबा दाउखा आबा थौदो आरो अफि आयालाय बेयो दंबाय थायो ना आबैमोननाव मोजाङानो जाबाय दे बेनिफ्राय बे न'आव हारसिंनो थादो नोङो आलो थादो नोंनो सुख नांगौ सान्थि नांगौबा था हारसिंनो आच्छा थादों थौदो आइ थांसै थौदो थांबायबो माथो सानैसो सिरि थायथ'थों कलम नंनानै कें आच्छा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसैलाय गाबोन लोगो मोनफैगोन ना बाय गुड नाइट